बिटिसि गोरोबथा खालामनानै मुंख्लंफोरनि असे लोगो दैदेनगिरिफोरानो 15 बोसोर राज सासन सलायबोबाय। अब्लाबो बै मुंख्लंफोरनि जिउआव आरो थैनि बेसेनखौ बिटिसिनि हायुंगिरिफोरा बावगारनानै गावसोरनि मुलाम्फाल'खौसो मिथिबाय नामा? नाथाय दिनै बै मुंख्लंफोरनि नखरा आनि-थानि दिन हाजिरा मावना संसार जानो गोनां जानाया मानि इसारा होदों होनना सोंलु सिखारदों। दुखुनांथावै दिनै बै मुंख्लं नखरफोरनि जाना जिउ राहा आरो सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोननो थाखाय फिन आफाद दानो गोनां जानाया दुखुनांथावल' नङा, साननो गोनां जानानै फैदों। दिनै बड'लेण्ड मुंख्लं नखरनि जानानै उदालगुरि जिल्लानि आफादगिरि मानिनां रिंखां बसुमतारिया रादाबगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो ओरैबायदि। मुंख्लं जिथुनाखि जोंनि बर' हारिनि थाखाय मुंख्लं जालांबाय, बे गासै 1986 निफ्राय आरम्भ खालामनानै दिनै 2020 सिम जायफोर मुंख्लं जालांबाय बर' हारिनि थाखाय, बेफोरनि दिनै जोंनि बर'नि जिथुनाखि मुभमेन्ट बे जोबनो थांगासिनो, फिनिशिं लाइनाव थांगासिनो दङ। नाथाय जायफोरा बिनि थाखाय बर' हारिनि थाखाय मुंख्लं जाबोबाय, जायनि थाखाय बिटिसि बिटिआर मोनफैबाय, दा बेफोरनि बेयाव जायफोरा मुंख्लं जानानै बे बिटिसि बिटिआरखौ जाफुंनायाव सहाय खालामलांबाय, बे मुंख्लं नखरफोरा जेन रिहेबिलिटेसनखौ मोनो, बिथांमोननि थालांनाय नखरफोरा जेन मोजाङै सोलिलायनो हायो, बेफोरखौ नायलायनो थाखाय, बयनिबो नखरखौ नायलायनो थाखाय जों दिनै बे आफादखौ दानो गोनां जादों, दानो थांगासिनो दङ। आंनि खोथा, बे खोथाया जेनेबा बेखौथ' स्टेट गभर्नमेन्टआनो एनाउन्स खालामदोंमोन जे जायफोरानोखि माबायाव आसाम आन्दलनाव मुंख्लं जादोंमोन आरो बे बिटिसि एकर्डसिम जायफोरा बर' आन्दलनाव मुंख्लं जादों, बिथांमोननि साफ्रोमबो मुंख्लंनि नखराव 5 लाखै रां होनो होननानै। दा बेखौ स्टेट गभर्नमेन्टआ बेसेबां हरदों बेखौ जों मिन्थिस'वा, खिन्थु दा बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय जों मोन्थिनायाव दासिम 300 जनाल'सो मोन्दों। दा 2600 जेनेबा 24 जन, 2624 मुंख्लंनि मादाव दा बेखौनो मोननो हादों। बाखिफोरा मा जादों बेखौ जों जिहेतु मोननो हायाखै। आरो बिनि थाखायनो दिनै बिटिसि गभर्नमेन्टआ बा काउन्सिला जिथु बायनानै दङ, दिनै इलेक्सनाबो एसे फावसयलांगासिनो दङ, गाबोनबा सोर फैयो बेखौ बुंनो हास'ला। बिनि उनाव जोंहा बिदि थांबाय थायोबा, बेरामा जुदि गायाबा, निस्सय एसेम्ब्लि इलेक्सनाबो जों खाथियाव फैगासिनो दङ। आरो एसेम्ब्लि इलेक्सना फैनायनि उनाव जुदि स्टेट गभर्नमेन्टनि सरकारा सोलायोब्ला, जों बे रांखौ बाखि थालांनाय सुबुंफ्रा मोनगोन ना मोना, बेखौ एसे नायलायनो थाखाय जों स्टेट गभर्नमेन्टजों रायलायनो थाखाय जों कमिटिखौ दालायनांगोन। जिहेतु हारसिं जों थांनो हाया, जों कमिटि लेभेलाव थाङोबा बयखौबो नायलांनो हागोन। जों बेखौ नायोबा खायफोर मोनख'दों, खायफोर मोनाखै। जों आसाम सोरखारनिफ्राय आगोलाव जिसिबां अनसुंथाइ मोन्दों, गोबां नखराव थालांदों। दिनै बिटिसि गभर्नमेन्टनि गेजेरजोंबो खायफोरनो साकरि होदों, बिसि एकर्डनि खमायावबो स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय खायफोर मोन्दों, बहुतआनो थालांदों। माने बे थालांनाय नखरफोरा जिहेतु रोंगौथि गैया, ओंखायनो बिथांमोनखौ जाहाथे ज'यै नायलायनो हायो, बिनि थाखाय जों दिनै बे बड'लेण्ड माल्टि एस'सियेसनखौ दानो थांगासिनो दङ। बेफोर जोंनि थांखि। आरो बेयाव गासै मिडिया नोंथांमोनाबो जोंखौ हेफाजाब खालामलांबाय थानांगोन। आरो जों दिनै गिबियावनो स्टेट लेभेलावनो जों जितु माल्टि एस'सियेसन दानो थांगासिनो दङ, बेवहाय जों डिस्ट्रिक्टफोरखौ दाग्रोना लानो नागिरदों। आरो डिस्ट्रिक्टआव जेसेबां मुंख्लं दङ, बयखौबो जों एलार्ट खालामनो थाखाय दख'रा आनसलिकखौ जों खावलायदों, खायफोर थांनानै जे नोंथांमोननि ओनसोलाव जिबिरांनोखि मुंख्लं दङ, बिथांमोनखौ जोङो ज' खालामनानै जों खोथाफोरखौ रायलायलायनि। आरो उन पासाव बिथाङा थालाङा जे, बेखौ बुंनो नाङा जे जों बे मुंख्लं एस'सियेसनखौ दादों खिन्थु जों गम मोनाखै। दा बिथांमोननो कमेन्टखौ नांगोन, बिथांमोना माबायदि थालांदों जोंथ' मिथिजोबा गासैखौबो, बयखौ मिथिबासो जाहाथे जों सरकारनि सायाव एसे दाबिनो हागोन। बेफोरनो जोंनि माने थांखि। आरो बेयाव जों नन पलिटिकेल अर्गेनाइजेसन बायदि एबसुखौ लाखादों। दा बे एबसुआ जाबाय बर'नि थाखाय, दिनैसिम नांदों। आरो बे जोंना बर' जाथिया थांना थानायसिम बिथांमोना जिहेतु थाखागोन, बिथांमोननि माबाखौ सुबुरुनखौ लानानैनो जों आगबारिलांगोन।
निश्चय जोंहा कुनु पलिटिकल थानाय नङा आरो जों बुंखागोन जों पलिटिकल लाइनाव जों कुनु दिन थाङा आरो जितु बिटिआर जानो थांगासिनो दङ बिटिआरनि गेजेरजों बर' जातिया जों मोनसे न्याय मोनो बयबो गोरोबनानै बिटिआरनि इमप्लिमेन्टेसनखौ जुदि खालामो बेनि थाखाय बेयाव जुदि सोरबा गोनो गोथो खालामो सोरबा राजनिति भाबै जुदि बेखौ एसे एना एनि खालामनो सेस्था खालामबाय थायो बिनि सायाव एसे खुगा सिलांगोन जों माने बे बुदला बुसि बुथारलाय सुथारलाय बिखौ खालामा पाब्लिकआ रायजो राजा जायखौ सायख'ना हरगोन जायखौ मोजां मोनगोन बिनि जाहाथे सलायो बेबायदि जानांगौ आरो बिनि थाखाय जों बुंनो थाखाय न'खरफोरखौ रिहेबिलिटेसन मोनथारनांगौ नोंथाङा मिथिगोन दिनै खायफोर मुंख्लंआ ओरैबायदि अबस्था जालांदों सोरबा बिफाया बुथार जानाय लोगो लोगो न'खरनि बिसिया गथ' गथायखौ बुहुत आलानियै फेदेरनांदो फोलावनांदो बिदि बिबायना जादों गोबाङानो दिनै आं बे मिडियानि गेजेरजों बा इउटुब चेनेलनि गेजेरजों आं नाम्बार होनायाव बिथांमोना बुंहरदों दिनै बहाबा दोङो बिथांमोना उदैनि थाखाय बेसेबांबा गोजानाव खारनांदो दा बिसोरथ' बे जा माबाया जानायनि कारना जाबाय बड'लेण्डनि थाखाय बिथांमोना मुभमेन्ट खालामनायनि थाखाय बिसोर बिफाया बुथार जाबाय न'खराव जेबो खामायना गालांनो हादिया ओंखायनो दिनै फरायनो हायाखै बायदिसिना जायगायाव थायो दा बिथांमोननि न'खरा न्याय मोननांगौ जोंनि खोथाया बे